बावैसो जोङो 1216 एलिमेन्टारि टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ। बिनि उनाव 1464 आरोबाव सेकेन्डारि टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ। 3000नि खाथियाव बिथांमोना दाहार खालामनानै गालांदोंमोन। बेखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो थिक खालामनायनि थाखाय खामानि मावनो गोनां जादों। आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जोंनि माखासे बेनिफिसारिफोरखौ सापर्ट होनाय, माखासे बयनोबो लाइभलिहुड सापर्ट होनाय आरो लोगोसे माखासे एसेट नांगौ बायदियै बायदिसिना एसेटफोरखौ क्रिएट खालामनाय, जेराव जोंनि माखासे रांखान्थि जौगानायनि खामानि जानो हायो, बायदिसिना मोजां मोजां इन्डास्ट्रि गायसननो हायो, बेबायदि माखासे थांखिफोरखौ जों दिनै लानाय जादों। जोङो गासै 18 प्रफेसार्सफोरनि एपइन्टमेन्ट होनाय जादों। आरो बावैसो जोङो 1216 एलिमेन्टारि टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ। इन्टारभिउखौ जों थाबैनो लागोन। आरो बिनि उनाव 1464 आरोबाव सेकेन्डारि टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ। आरो 141 जोङो गासै जिखिनि जोंहा साबजेक्ट टिचारनि बिनिबो इन्टारभिउ जागोन आरो बिथांमोनखौ जों एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ। बिटिआर जौगानायनि थाखाय मा थांखि? दिनैनि इसिआव जोङो गोबां थांखि लादों। गुबैयै थांनाय 3 बोसोराव थांनाय गोजाम जि सरकार, बिथांमोननि जि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनाय, माखासे जेंनाफोरखौ फोजोबनाय, बे खामानिखौ जों मावनो गोनां जादोंमोन। मानोना फ्राय 3000नि खाथियाव बिथांमोना दाहार खालामनानै गालांदोंमोन। बेखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो थिक खालामनायनि थाखाय खामानि मावनो गोनां जादों। आरो बिनि उनाव दायो फैबाय थानाय 2 बोसोराव गासैबो बिथिंनिफ्राय जौगानाय लाबोनो थाखाय जोंनि जि बाजेट, बेखौ जोङो थिक खालामनो थाखाय दिनै सावरायदों। आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जोंनि माखासे बेनिफिसारिफोरखौ सापर्ट होनाय, माखासे बयनोबो लाइभलिहुड सापर्ट होनाय आरो लोगोसे माखासे एसेट नांगौ बायदियै बायदिसिना एसेटफोरखौ क्रिएट खालामनाय, जेराव जोंनि माखासे रांखान्थि जौगानायनि खामानि जानो हायो, बायदिसिना मोजां मोजां इन्डास्ट्रि गायसननो हायो, बेबायदि माखासे थांखिफोरखौ जों दिनै लानाय जादों। आरो बेजों लोगोसे अन्थाइनि जि कुवारिफोर, महलफोर, बेफोरखौ मोजाङै बोरैहाय सालायनो हायो, जे माइनिंनि माखासे जेंनाफोर फैयो, दा बेनि थाखाय गोदान पलिसि लानायनि खोथाखौ जों सावरायदों। सोलोंथाइनि बेलायाव सोलोंथाइखौ आरोबाव मोजां खालामनो थाखाय भिजिलेन्स टीम दानायनि बाथ्रा जों सावरायदों। दा बेबायदि गोबां पलिसिसफोरखौ दिनै लानाय जादों। मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्ड लाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्ड लाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्ड लाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटालि, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।